खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ उदां बिजाथि राजीव ब्रह्मआ रुपम रयनि हेंथायै मानहानि केस थिसनगोन। 2017 मायथाइयाव ABMSUनि फरायसा दैदेनगिरि रफिकुल इस्लामखौ बुथारनायाव लोब्बा थानायनि अजद होनानै NDनि हेफाजाब होजानाय BPFनि बिजाथि रुपम रयनि हेंथायै मानहानि केस थिसनगोन होनना बावखुंग्रि LACनिफ्राय उदां बिजाथि मोननो हानाय राजीव ब्रह्म बिथाङा फोसावदों। खौरां बिजोङाव रुपम रयआ आंनि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायखौ गनायनानै लानो हाया आरो थाबैनो बिथाङा निमाहा बिनांगौ। बे बाथ्राखौ बुङो राजीव ब्रह्म बिथाङा बिसायख'थिनि समाव गावनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानाय बाथ्रानि बेरेखायै आयेनारि राहा लागोन। मख'नो गोनांदि ब्रह्म बिथाङा बेनि सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सोरखार समाव मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावबोदोंमोन। बे समावनो बिथाङा आंखौ ABMSUनि फरायसा दैदेनगिरि रफिकुल इस्लामखौ बुथारनायाव लोब्बा दं होननानै बुंनायनि सायाव आं गोख्रों रावजों सोंखारि होनना बिथाङा बुङो आरो बिथांनि सायाव आं आयेनारि राहा लागोन होनना बुंबावो राजीव ब्रह्मआ। दतमा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गान्दाबिलाव BPFनि बिसायख'थि फोसावदिं मेल लादों। नर्थ गङिया प्राइमारि BPFनि बानजायनायाव 2 नं दतमा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गान्दाबिलाव बिसायख'थि फोसावदिं मेल बानजायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै CWC BPFनि सेक्रेटारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे बारग' MCLA ज्योतिरिन्द्र ब्रह्म आरो बारग' NDB सिला बसुमतारिया रायजो राजाफोरनि सिगाङाव बेसेन गोसा बिबुंथि लायो। रायजो राजाफोरनि सिगाङाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ रबिराम नार्जारिनो समस्तिनि रायजो राजाफोरा खौसेथि गारांजों भट होनो जानजि खाफ्रानायखौ जोबोद गोजोननाय मोननानै बेबादि फोरमायो। बे एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां हादोरसानि राजखान्थि आरो हादोरारि राजखान्थि बिथिङाव गोबां दावराव दावसि सोमजिहोदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिंकी बुयान शर्मानि 52,000 कौटि रांनि सम्पति आरो गुबुन गुबुन हादोरनि 3 एक्टिभ पासपर्ट दं होनना बिसायख'थिनि सानथाम सिगां रबिबारखालि दुलाराय भारतीय कंग्रेस आफादनि मेडिया बिफाननि गाहाय पवन खेराया बे बेफ्रुसार अजदखौ दिखांनायनि उनाव हादोरसा आरो हादोरनि राजखान्थियाव गोबां फिनजाथाय जादों। कंग्रेसनि दैदेनगिरिनि बे बेफ्रुसार अजदनि उनाव फारसेथिं बेरेखा दोलोनि अजद आरो गुबुन फारसेथिं खुंथायाव थानाय दोलोनि फिननायजों राजखान्थियारि आबहावाया दुंहाव जासिनदों। समबारखालि एबा मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खेरानि अजद होनायनि सायाव होनाय गासैबो अजदफोरखौ नेवसिगारदों आरो नंखाय होननानै बुङो। बेनि उनाव कंग्रेसनि दैदेनगिरि गौरव गगৈयाबो गिबि मन्त्रिनि बिसि आरो नखरनि सायाव होनाय अजदफोरनि सायाव गावनि ससियेल मिडिया हेन्डेलनि गेजेरजों फिनजाथायखौ होदों। बेराफारसेथिं रिंकी बुयाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि आं भगवद गीतानि समाय लायो आरो गिबि मन्त्रियाबो समाय लानांगौ। भगवद गीताखौ समाय लानानै आं बुंबायदि लण्डनाव आंहा जेबो सम्पति गैया। गिबि मन्त्रियाबो भगवद गीतानि सायाव समायखिरा लानांगोन आरो बुंनांगोन दि दुबाइयाव बिथाङा जेबो सम्पति गैया। दिनै आं बे चेलेन्जखौ फोसावदों अब्ला गासैबो रोखा जागोन। फारसेथिं गौरव गगৈया गिबि मन्त्रिनिफ्राय 4 सोंथिनि फिननायबो नागिरगासिनो दं। गिबि मन्त्रिखौ थांखिनानै गगৈया मोनसे पस्टआव लिरनानै सोंथि दिखांदों। रिंकी बुयान शर्मानि आखायाव 3 पासपर्ट दंना गैया? जुदि बिथांनियाव गुबुन हादोरनि पासपर्ट दं अब्ला बेनि सोंथिया जाबाय बियो भारतनि नोगोरारिखौ नागारबाय नामा? गिबि मन्त्रिनि नखरनि मुङाव दुबाइयाव हटेल आरो फ्लेटफोर दंना गैया? गिबि मन्त्रिनि नखरा आमेरिकायाव फालांगियारि इनभेस्टमेन्ट दंना गैया? जुदि दं अब्ला बिसायख'थिनि एफिडेभिटआव बे फोरमायथिखौ मानो मख'नाय जायाखै? बेफोर सोंथिखौ खालामदों गौरव गगৈया। दतमा बियाबनि रामपल बिलाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। दुथांफोरा UPPLनि बिजाथि राजकुमार नार्जारिनि गारिखौ अन्थाइजों खुबैदों एबा अन्थाइजों खुबैनानै बुफायदों। बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगो गुबुन जायगाफोराव बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां हिंसायारि जाथाय जानो हमनायखौ नुनो मोन्दों। थांनाय हराव एबा मैयानि हराव दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरिनि रामपल बिलाव माखासे BPFनि दुथां सुबुंफ्रा UPPLनि 2 नं दतमा बियाबनि बिजाथि राजकुमार नार्जारिनि गारिखौ अन्थाइ खुबैनानै गाग्लोबो आरो गोबां खहा खालामनानै
ओनसोलजों लोगोसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोयो। बिजाथि राजकुमार नार्जारी बिथाङा अजद होनाय बायदिब्ला थांनाय हरनि 10 रिंगासो समाव 2 नं दतमा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजकुमार नार्जारीया रामफल बिलाव माखासे सुबुंफोरजों सावरायनो थांगासिनो दंमोन। बे समावनो बिपिएफ दोलोनि माखासे दुथां सुबुंफोरा उनथिंनिफ्राय बिथांनि गारियाव अन्थाइ खुबैदोंमोन। अजद होनाय बादिब्ला गासै 10सो दुथांफोरा गारियाव अन्थाइ खुबैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां खहा जादोंमोन होननानै फोरमायथिदों। जाथायनि सोमोन्दै राजकुमार नार्जारीया सेरफांगुरि पुलिस थानायावबो अजद होबाय होननानै बे समाव फोरमायथिदों। फार्स्टिं राजु नार्जारीया बे जाथायाव बिपिएफ दोलोनि मावथिफोरा लोब्बा दं होननानै अजद होदों आरो बिथाङा दाबि खालामोदि बिपिएफ दोलोआ गिनानै बेफोरबादि जुक्ति गैयै हाबाखौ मावदों होननानै बुंबावो। हजाइ जिल्लानि दबका पुलिस थानानि सिङाव थानाय बेलुगुरि ओनसोलाव थांनाय सानखालि हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानायाव सासे सुबुंनि जिउ खहा। थैनाय सुबुंखौ नमल गगৈ होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला नमल गगैआ खाथिनि हाजो फोथाराव गावनि फिसिनाय बोरमानि थाखाय आदार बुथुमनो थांदोंमोन। बे समावनो बियो हरखाबै मासे मैदेरनि गाग्लोबनायजों मोगा-मोगि जानाङो आरो गोब्राबै जोखोम जादोंमोन। दसे समनि उनाव जायगानि सुबुंफ्रा जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो होनना फोरमायथियो। बे समावनो जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाथायथिलियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनो हायो। उनाव गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय नगावआव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि बे जाथाया नगाव DFO मावख'नि सिङाव थानाय काटियातलियाव थानाय ओनसोलारि हाग्रा बिबानगिरिनि आवथायाव थानाय ओनसोलाव जादों। बावैसो सिगां ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गिख्रंथाव थासारिया बांनायजों लोगोसे जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदों। गुबुन फारसेथिं हाग्रा बिफाना जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो खावलायदों। पानेरि विधानसभा बियाबाव जेनगोनखौ मिथिनानै तामुलपुराव फैनाय बिश्वजित दैमारिनो भट होनाय नङा बाथ्राखौ बुंदों बर'नि बर'आ। बिश्वजित दैमारिया तामुलपुराव जेबो बिहोमा गैया। बिथाङा सासे दल बारग्रा सुबुं। पानेरि विधानसभा बियाबाव जेबो खामानि मावनो हायालासे जेनगोनखौ मिथिनानै तामुलपुराव फैदोंमोन बिश्वजित दैमारिया। बिश्वजित दैमारिया राजखान्थिखौ तामुलपुरनिफ्रायनो जागायदोंमोन आरो दायो तामुलपुरावनो जोबसिगोन। बिश्वजित दैमारिनि राजखान्थि केरियारा गोबां भटनि फारागथियाव बिश्वजित दैमारिया तामुलपुर विधानसभा बियाबाव प्रमद बर'जों जेनगोन। मैया तामुलपुर जिल्लायाव खुंजानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लानानै बेफोरबादि गोख्रों रावजों बुंथियो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जानि नेहाथारि बर'नि बर'आ। क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फरम अफ एक्स-एनडिबिआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफ एबा एनडिएनि बिजाथिफोरखौ फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव उदाङै मदद होगोन होननानै दिनै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों आफादगिरि नर' एबा बारमोदाइ बसुमतारिया फोरमायथिनानै होदों। क'क्राझार जिल्लायाव बिपिएफ पार्टिखौ मदद होनानै बारग' एनडिबिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एनडिएनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै ओनसोलाव थानाय बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। जौसिन बिजिरसालिया अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुनि हेंथायै दिखांनाय जाख्ल'नाय अजदफोरनि सायाव सिबिआइखौ नायबिजिरनो बिथोन होदों। गिबि मन्त्रिनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोब्बा थानाय मोनसे कम्पानिखौ आयेन बेरेखायै सोरखारि टिकाखौ होनाय जादों होननानै अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै बिजिरसालिया बे जारिमिनारि बिजिरनायखौ होदों। मख'नो गोनांदि बिजिरगिरि बिक्रमनाथ चन्दीप मेहतो आरो एनबी अंजारियानि बेन्चआ मिरु नायबिजिरग्रा एजेन्सिखौ फैगौ सप्तानैनि गेजेराव गुदि नायबिजिरनायखौ जागायनो बिथोन होदों। बे नायबिजिरनाया 1 जानुवारि कालार 2015 निफ्राय 31 डिसेम्बर 2025 मायथाइसिम गासै सोरखारि रादाय खालामनाय आरो बेफोरखौ मावफुंनाय जादोंमोन। नाथाय बिजिरसालिया रोखा खालामनानै होयोदि गोनांथि जायोब्ला सिबिआइआ बे सम सिमानि उनावबो लेनदेननि सायाव नायबिजिरनो हागौ। फारसेथिं जौसिन बिजिरसालिया अरुणाचल प्रदेश सोरखारखौ नायबिजिरनायाव आबुं हेफाजाब होनो खावलायदों। हादोरसानि गाहाय नेहाथारिखौ सिबिआइजों सोमोन्दो लाखिनो थाखाय सासे नडेल अफिसार थिसननो बिथोन होनाय जादों। बेजों लोगोसे जेबो सोरखारि फोरमान बिलाइफोरखौ फोजोबस्रांनो नाङा होनना बिथोन होनाय जादों।
बोहैथि दाननि 12, 13 आरो 14 खालार खालि गुबुन गुबुन समफोरनि बायदिनो देग्लायबो हाजो गाखोनाय फोरबोजों बैसागु फोरबोखौ एबा बैसागु बोथोरखौ बावखुंग्रि फोरबोजों बरायनाय जागोन। बे फोरबोआव गासै थाखोनि बादायलायनाय थागोन। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बे बारनि जानो गोनां बावखुंग्रि फोरबोनि अक्ट'खौ फोसावनानै होनाय बायदिब्ला फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिलाव जागोन होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ खुंजागोन। एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट'आव बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय होननानै बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिनानै होनाय जादों। बेनि गेजेरावनो क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर खारनाय बादायलायनाय खमलायनाय बायदिखौ खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि 13थि बावखुंग्रि फोरबो 2026खौ 12 निफ्राय 14 एप्रिल खालारसिम क'क्राझारनि हरिनागुरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जागोन, जेराव ओनसोलनि धोनि हारिमुवारि दिन्थिफुंनानै गोबां रोखोमनि गाब गोनां हाबाफारि लानाय जागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बे फोरबोआव गावनि सिगनेचार ट्रेडिशनेल हिल ट्रेकिं बादायलायनायजों लोगोसे हादोरारि गेलेमु आरो हारियारि जाग्रा गलाफोरजों लोगोसे हारिमुवारि हाबाफारि आरो इन्डिजिनियास गेलेमुखौ लाफानाय जागोन, जेराव गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। जेरै हिल ट्रेकिं बादायलायनायाव हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासियाव फारियै 50,000, 30,000 आरो 20,000 रांनि नोगोद बान्था होनाय जागोन। हौवा हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासिनि थाखाय दोरोङारि हादोरारि गेलेमुफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, बिफां गाखोनाय बायदि बायदि हाबाफारिफोराव बिथांमोना फारियै 10,000, 7,000 आरो 5,000 बान्थाखौ मोननो हागोन होनना खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिदों। जानो गोनां आसाम एसेम्बलि बिसायख'थिया बारा सम गैलिया। बोहैथि दाननि 9 एप्रिलाव खुंजागोन। आसामनि मोन 120 बिधानसभा बियाबाव बे बाराव आसामा सोरनि दखलाव फैगोन? सोर जागोन आसामनि गिबि मन्थ्रिया? बेनि गेजेरावनो दासान्दि जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै आसामजों लोगोसे बिटिसिआव बेरेखा दोलोफोरनि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथायफोरा जाबाय थादों। बेबादिनो फिन बर'जों बर' राजखान्थिनि दावहा नुजादों। अदालगुरियाव फिन बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरखौ बिपिएफ हान्जानि मददगिरिया गाज्रियै गाग्लोबदों। बावैसो अदालगुरियाव दिपेन बर'नि मददगिरिफोरनि गारिखौ गाग्लोबदों होनना समाजारि बिजोङाव गोसारनाय आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव 38 नं भैरबखुन्द बिटिसि बियाब सान्तिपुर सौकआव मोनसे गिख्रंथाव हिंसायारि जाथाय जादों। बे गिख्रंथाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथायाव इउपिपिएलनि प्रलिप बाग्लारि मुंनि सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों होनना नखरनि सुबुंफोरा अजद होदों। लोगोसे बेरेखा दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएलनि गारिखौबो अन्थाइजों खुबैनानै गोबांथार खहा खालामदों होनना मिथिनो मोन्दों। इटालियाव थावनि आंखालनि जाहोनाव बिरखंनि थांलाय फैलायाव गोबां जेंना सोमजिहोदों। बावैसो खौरां मोननाय बायदिब्ला हादोरनि मोनब्रै गाहाय बिरखं गाथोनफोराव बिरखंफोरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों। मख'नो गोनांदि इटालिनि सिभिल एभिएशन अथ'रिटिया फोसावनाय बायदिब्ला थावनि आंखालनि थाखाय बिरखंफोरखौ गोसोबायदि थावनि जगायनाय जानाय नङा, जायनि जाउनाव बिरखंफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। बे खैफोदनि फिथाइ महरै माखासे राहाफोरखौ जर'खायै मावफुंनाय जादों। बिरखंफोरखौ गावसोरनि थांखिसिम बिरहोनो थाखाय गोनांथि जानाय समसिम एबा खमसिन थावनिखौल' होनाय जादों एबा खाथि खाला जायगायाव थांनो थाखाय गोनांथि जानाय खमसिन थावनिखौल' बिरहोनाय जादों। मख'नो गोनांदि थावनि आंखालनि थाखाय गोबां इन्टारनेशनेल फ्लाइटफोरनि समफारिफोरखौ सोलायनाय एबा केन्सेल खालामनाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।